लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै माने जोंहा आलासि फैगोन, आइजों आफाजों फैगोन आरो। ओमफ्राय दा आङो फुंनि ओंखामखौनो सङाखै। जोंहा माने बाबुआ लोमजाबाय थादों। मैयासो डक्टरनियाव लांदोंमोन, मैया एसे बारा जादोंमोन आरो। ओमफ्राय गोबालायनाय जादोंमोन। डक्टरनियाव लांनानै एसे आराम मोनदों दिनै। ओमफ्राय आरो जोंहानि इसिं न' गोदानखौबो लाबाय आं, माने भिडिअ बानायनाय जायासै। बाबुआबो लोमजानानै थाबाय आरो। बेनिखायनो आरो हारसिं मानसि नालाय, खामानिसो मावगोन ना भिडिअसो बानायगोन बेबायदि जाहैयो। बेनिखायनो दिनैसो नोंथांमोननो देखायनोसै न' गोदान लानायखौबो। ओमफ्राय आरो आइ आफामोनबो फैगोन नालाय, बेखौबो नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै। दा माने बिसोरो फैगोन, आंथ' बाजार खालामनो नांगोन ना, बाजार खालामना होफैग्राबो गैया रावबो। दा आङो एसे बाजार खालामनानै लाना फैनोसै आरो बाबुनो ओंखाम जाहोनानै मुलिफोरखौ जाहोनोसै। आरो नैबे डाइनिं रुम नैखौ माने कालार खालामाखै, किटसेन रुमखौ आन्था कालार खालामनानै लादों आरो। ओमफ्राय नै ओरैनो सिम्पोल आरो गाहायावबो रेकफोर लागायाखै आरो बेसिनबो लागायाखै, जेबोआनो गैया। माने माल बुस्थु बहुद नांगौ जादों, खिन्थु लाबोनाय जायाखै आरो। ओमफ्राय गेस स्टभबो मोनसे नांगौ जादों, माने बे पाइपखौ बख'नो हायाखै। पाइपखौ बख'नो हाबासो बे फुथाथिंजाय फैगोन आरो पाइपआ। दाथ' बख'नो हायिनि थाखायनो बेबायदिनो लादों, माने पुरा सेटखौनो सोलायखानोसै आरो लाबोनो नांसिगोन, साननैसोनि उनाव लाबोसिगोन। दा बेजोंनो सोलिबाय थाथ'नोसै। ओमफ्राय बासनफोरखौबो माने बेयावसो दोनदों, नै बे गामलायावसो दोनदों आरो बासनफोरखौबो। ओमफ्राय ओरैनो गामिनि सिम्पोल किटसेन रुम आरो। दा नै फुङाव जानो ओंखाम बहायबाय, ओमफ्राय आरो आलु बइल खालामदों बाथोन बानायनो। बाजार खालामनो रेडि जाबाय। दा माने बेला जाबायानो, 10था जाबाय टाइमाबो। फुंनिखौ जाखांबानो खामानिफोरखौ फोजोबबानो टाइम थांनायखौनो पात्ता मोना। ओमफ्राय दा थांसै, बाजारखौ खालामनानै लाना फैनोसै। बाजार माने बेदर लाबोगोन, ओमफ्राय आलुफोरा जोब्बाय, आलुफोरखौ लानानै फैनोसै। बाजार खालामना मोनफैबाय आङो, आलासिफोराबो मोनफैबाय। ओमफ्राय साहा लोंखांबाय आरो आं नै बाजार खालामना लाना फैबाय। नै अमा बेदर लाना फैदों आरो ब्रयलार बेदर लानानै फैदों आरो नै आइया खांख्राइ लाना फैदों न'निफ्राय, गावहा खन'ना लाबोनायनो मैया। ओमफ्राय जि मोजां मोजां नै खांख्राइया सोमनानै दोनदों। दा संनोसै आरो। ओमफ्राय माने ओंख्रिया मैथ्रु बिलाइनि अनलासो जानो लुगैदोंनो आइया। खांख्राइजों मैथ्रु बिलाइनि अनलाखौनो संनोसै। आइखौ बानलु हाइजें रुसुन देनायाव लगायना होदों। अमा बेदर एवनोसै आं, बइल खालामना लायाखै, बिदिनो एवगोन। थावा गुदुं जाबाय, दा पियासखौ होना लानोसै। बांद्राय थाव होआखै बेदराव, बेदरानो मेजेम दंसोयोना, नै बेदरनिफ्रायनो थाव ओंखारगोन। संख्रि होना दोननि। दा हाइजें रुसुन देनायखौ होनि। एसे दोनगोन दायो, लास्टायाव होगोन एसेखौ, बेखिनिखौ दोनगोन आरो बेयावनो दोननोसै। बेदरा थेर थेर बेरबायानो, बेबायदि बेरबासो गाहाम मोनो माने। अमा बेदरनि जलाबो रानबायानो। ओमफ्राय आङो हाइजें रुसुन देनाय एसे लाखिनायखौबो होबाय, देखायनाय जायासै। ओमफ्राय दा आरो गुलमरिस एसे देनानै लादों, बेखौबो होनोसै। गुलमरिस आरो गरम मस्ला एसे गोथाव मोदोमबाय। आरो बिथिंजाय बयलार भाजा एवबाय थादों। मोनबाय अमा भाजाया, गेसखौ अफ खालामबाय। आरो बेथिंजाय बयलार भाजायावबो दै होनोसै, दै होआखै। अनला संनो नै मैथ्रु बिलाइजों माइरंजों देनानै लाबाय आरो खांख्राइखौबो रेडि खालामना लाबाय। आरो थाव एसे होनानै लादों, पियास होआ, खारैसो होनो नांगोन नालाय बेनिखाय पियास होआ। दा अन गुन्दैखौ होनोसै, नै गलायना लाबाय दैजों, होनानै एरबाय थानो नांसिगोन आरो दा। आं गोरानैनो होनो रोङा, लदा लदि जायो, बेनिखायनो आङो दैजों गलायनानै लायो आरो। नै लदायानो गैया मोनसेबो, जि मोजां जादों आरो। दा गोदौनायाव एसे टाइम लायो, गोदौनायाव लागि एरबाय थानो नांसिगोन आरो दा गोदौनायाव लागि। अनलाया गोदौबाय, दा गुलमरिस आरो जाब्रां एसे देनानै होगोन। गुलमरिस नै बेखिनिया गुलमरिसखौ होगोन आरो बेयावहाय जाब्रां दङ। नै जाब्राङा बेखौ होनोसै आरो लास्टाव। ओंख्रिया मोनसिगोन। दा जाब्रां आरो गलमरिस देना लानायखौ होनि। मैथ्रु बिलाइनि अनलायाव जाब्राङानो बेस्ट मस्ला आरो। ओमफ्राय जि गोथाव मोदोमो माने। आलासिफोरा ओंखाम जाबाय, दासो खुरना होदों, आरायथायानो जाबाय टाइमा। ओमफ्राय बाबुआ नै खामफ्लायावनो जिरायनो हायाखै, पाखायावनो जिरायबाय। गोथाव जादोंना बाबा? बेदरा माबोरै जादों? गोथाव जादों। आइयाबो जादों, गासैबो माने पाखायावनो जिरायबाय आरो खामफ्लायावनो जिरायनो हायाखै रावबोआनो। पिथागुरि आनजाजे खाबा फालिसै ना? बाबुआलाय अनलाखौ जानो गाहाम मोनदों ना मोनाखै? मोनदों। गोखा जादों। मैथ्रु बिलाइयालाय गोखा जाखायो। दा बेलासे जाबाय, खामानिफोराबो जोब्बायानो जाखांनानै। दिनै माने आइखौ लाखिनोसै, आफायाल' थांसिगोन। दा आइखौ आङो खाथिनि सगाव लांनो नागिरदों, बाजार फिसा जायो आरो बेयावहाय। ओमफ्राय बे बाजाराव लांनो नागिरदों, मैथा जानो लुगैदोंनो, मैथा लानानै फैनि। ओमफ्राय नै आफाया दायो थांगोन आरो, जों थांग्रोनि। आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान भ्लगाव। गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय।